दायो लोगोफोर दायो आं ओंखारबोबाय आरो ना माल गारनानै खबरसो लाखाबाय माने थिपसेयानो दायो 4 लाइन गुवाहाटीनिफ्राय ओंखारबाय आङो दायो आं मिर्जा फारसे थांगासिनो दं आरो ना लोगोफोर गुवाहाटी मासख'वायाव कारपेटिं लामा बनायदोंमोन आरो ना नैदि मेन रड गोसोमखौ बनायदोंमोन लुहैदोंमोन गारहैदोंमोन दिमाल ओमफ्राय दायो माने आं फैफिनबाय आरो ना खालि खालामनानै लोगोफोरनो आं थांबाय थादों अभार ब्रिजआ बिराद गोलावथार नै मासख'वानि अभार ब्रिजआ बिराद स्टाइल आरो ना नै माबायदि स्टाइल बिल्डिंफ्रा साइडआव माबायदि दं नै थांबाय नै साइड फारसे बेजों थांबाय आरो ना बेजों मा थांगोन मिथिला जों दायो थांबाय थादों आं जालुबारि फारसे जालुबारि बारनानै आं डाइरेक्ट थांगोन मिर्जा लामा आलादा खारो स्टाइलानो नै ओमफ्राय बिराद गोलाव आरो ना अभार ब्रिजआ दायो लोगोफोर दायो आं गारि सालायगासिनो दं आरो ना हरसे सालायलांखाबाय आरो ना दायो ओमफ्राय जोंहा नै माबायदि स्टाइल अभार ब्रिज नायबावनोलै गुवाहाटीयावलाय हेब्रे देब्रे लामा जाबाय आरो ना आन्दायलायगोनसो सोरबा सोरबा हेल' लोगोफोर बेयाव दोनथ'बाय आरो ना दिनैनि भिडिअखौ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन